ससियेल मिडियानि गेजेरजों सोरबा दैदेनगिरिखौ सोंखारिब्लानो हारि सिबिनाय जाया। जातिनि गावसो बयनिख्रुइबो बांसिन जातिखौ मोजां मोनग्रा, गावसो बयनिख्रुइबो बांसिन जातिखौ सिबिग्रा नैबायदि दिन्थिनो थांनानै सोरबा हाग्रामा महिलारि सार, सोरबा प्रमद बर' सार, सोरबा रोनगोरा नार्जारि सार, सोरबा खाम्फा बरगयारि सारमोनखौ बेफोरबायदि साफा साफा गेदेमा लिडारखौ गाज्रि गाज्रि सोदोब बाहायनानै रायनाया मालाबाबो गनायथाव नङा। ससियेल मिडियायाव गावखौनो जाति सिबिग्रा होननानै बुंनाया माब्लाबाबो गनायजाथाव नङा। ससियेल मिडियानि फिल्डआव नों गावखौनो सासे जाति सिबिग्रा ससियेल वर्कार होननानै बुंनाया बियो मालाबाबो गनायजाथाव नङा। आथिखालनि माखासे इउटुबारफोरा गाज्रि सोदोब बाहायनानै कन्टेन्ट लाबोनायाव गिया। गाज्रि सोदोब बाहायनानै कन्टेन्ट लाबोनायावबो गिया। जोंनि खायसे आरोखि दै गाज्रि सोदोब गाज्रि भिडिअ होनानैबो कन्टेन्ट लाबोनायखौ गिया आरोखि। बेफोर बाथ्राखौ बर' सावथुननि मुंदांखा फावखुंगुर कैलाश बरगयारिया बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिजों लानाय मोगा-मोगि आयदानि गेजेरजों फोरमायदों। बिथां कैलाश बरगयारिया फोरमायदों दि इउटुब चेनेलनि गेजेरजों 95% सुबुङा रां आरजिनो आरो 5% सुबुङा समाजाव माबा मोनसे मोजां मेसेज होनो थाखाय खुलिदों। ससियेल मिडियानि गेजेरजों सोरबा दैदेनगिरिखौ सोंखारिब्लानो हारि सिबिनाय जाया। अदेबानि बिब्दिनि गेजेरजों इयुन जोलैफोरनि गेजेराव गाज्रि गोहोमसो गोग्लैदों होनना फोरमायदों बिथां कैलाश बरगयारिया। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि माखासे इउटुबारफोरा मालायनि गोरोन्थिखौ दिहुननानै कन्टेन्ट हिसाबै लानानै फैयो। इउटुब चेनेलनिफ्राय रां खामायनो थांनायाव गावखौनो बयनिख्रुइबो बांसिन जाति सिबिग्रा दिन्थिनो थांनानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि सोदोब बाहायनानै रायनाया माब्लाबाबो गनायजाथाव नङा होननानै फोरमायदों बिथां कैलाश बरगयारिया। बेनि अनगायैबो बिथां कैलाश बरगयारिया मा बाथ्रा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। समाजारि बिजोङाव गोबां इउटुबारफोर दङ, गोबां बेफोरबायदि कन्टेन्ट क्रिएटरफोर दङ जाय बिथांमोना बर' हारिनि इमोशन, बर' हारिनि जाति दानायनि, माहारि दानायनि गोबां बाथ्रा जों नुनो मोनो। सोरखौबा बोसोन होनाय, सोरबा माबा मोनसे जादोंब्ला बेखौ होननाय, बेफोरबायदि नुयो। गिबियाव नाथाय बिथांमोना बुङो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय होननानै बुङो आरो जोबथायाव बिथांमोना मोनसे बाथ्राखौ बुङो साबस्क्राइब खालाम आरो फल' खालाम आरो लोगोसेनो शेयार खालाम होनना बुङो। थारैनो बिथांमोना बर' हारिनि थाखाय, जातिनि थाखाय नांदोंना ना बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय बिथांमोना गावनि बाथ्राजों बुंथिजों फोरमायथिना होना रायजोनि एवारनेस लाबोनो नागिरदों ना बिथाङा गावनि चेनेलखौ जे फल'वार लाइक बारायनो थाखायसो खामानि मावदों, जातिनि थाखाय मावदोंना ना गावनि चेनेलनि थाखाय मावदों बिथाङा मा बुंगोन बे सायाव? आं गिबियावनो बुंग्रोगोन जायफ्रा इउटुब चेनेल खुलिदों बिथांमोनहा मा साननानै खुलिदों? जाति सिबिनो होननानै खुलिदों ना इउटुबनि गेजेरजों रां खामायनो होननानै खुलिदों? आं बुंगोन 95%आ इउटुब चेनेलनि गेजेरजों फैसा खामायनो होननानैसो चेनेलखौ खुलिदों। 95%आ 5%आ माबा मोनसे समाजाव मोनसे मोजां मेसेज होनो थाखाय, कन्टेन्ट लाबोनो थाखाय हयथ' खुलिदों आरोखि। थ' आङो 95%खौ माने ओरैनो समाजनो माबा मोनसे एवारनेस होनांगौनि थाखायल' इउटुब खुलिनांगौबो होननानै बुङाखै। येस, अके, दिनैनि दिनावहाय इउटुबजों ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो थाखा आरजिनो हायो, रां खामायनो हायो, खामायनो नांगौ। खिन्थु खोथाया जाबाय मा, दाना इउटुब चेनेलाव जोङो माने गोबां नुबाय गोबां इउटुबारफ्रा कन्टेन्ट नागिरनानै मोना। हयथ' माबा मोनसे कन्टेन्ट लाबोनांगौबाथ' नोंनाव माबा मोनसे रोंगौथिबो थानांबाय ना, नङा होमबा? जे नोङो मानि सायाव कन्टेन्ट खालामगोन, इडुकेसननि सायाव ना माबा मोनसे स्पर्ट्सनि सायाव ना माबा मोनसे ससियेलनि सायाव ना एग्रिकालचारनि सायाव ना पलिटिक्सनि सायाव ना लिटारेचारनि सायाव? कन्टेन्टआथ' जेबो गैया। थ' कन्टेन्टआ जेबो गैया आरो फारसेथिं नोंहा रोंगौथिबो गैया। दा बिदि जानाय लोगो लोगो जोङो कन्टेन्ट नागिरनायाव मालाबा मा जाहैबाय, जाखो मोनो बेखौनो होबाय, जाखो मोनो बेखौनो होबाय नालाय, कन्टेन्ट नांगौ नालाय। थ' बे बेलायावहाय जोङो एखनब्ला ओरैजाय नुयो, आंथ' होनगोन हमनानै ला
नोंनि मोनसे कन्टेन्टआव 5 लाख मानसिया नायबाय 5 लाख नायनाय मानसिफोरनि गेजेराव 1 लाख जना नोंखौ सापर्ट होनानै कमेन्ट होबाय पजिटिभ कमेन्ट होबाय 5 लाखा नायदोंमोन 4 लाखा खिन्थु जेबो कमेन्ट होआखै दाना जेसेबांखिनि कमेन्ट होबाय गासिबो नोंनि पस्टआवनो पजिटिभ बुंजोब्बाय दानिया बेखौ लानानै बाबबासो गासिबो पजिटिभ बुंजोबदों पजिटिभ कमेन्ट खिन्थु 4 लाखादो साइलेन्ट दङ बै साइलेन्ट लानायफ्रा मा थ' ओंखायनो आं मालाबा नुबाय ओरैबायदि जों अभार कनफिडेन्स जाबाय गाज्रि सोदोब बाहायनानै कन्टेन्ट लाबोनायावबो गिया जोंनि मा खायसे आरोखि दै गाज्रि सोदोब गाज्रि भिडिअ होनानैबो कन्टेन्ट लाबोनायखौ गिया आरोखि ओरैबायदि मोनसे कनफिडेन्स फैबाय खारन गावनि सिङाव जायफोरा कमेन्ट होदों बिसोरना बांसिनानो पजिटिभखौथ' ओरैबायदि आं बुंगोन थ' सोरबा जुदि आं बुङोब्ला जे गाबोननिफ्राय साना सोनाबा ओंखारसिगोन येस ब्रादार अके नंगौ नामा येस ओंखारसिगोन नंगौ दे बेबायदि बुंना बुंगोन दा आङो एगजामपोलखौ होदों माखासे बुंथावै एगजामपोलखौ आं बुंला थ' बेखौ लानानै अभार कनफिडेन्स जायो आरोखि ओमफ्राय माखासे ओरैबायदि दङ जोंनि माखासे जाथिनि दैदेनगिरिफोर बियो जि प्लेटफर्मावनो थायाथों मानो जि राजनितिकनि प्लेटफर्मावनो थायाथों मानो जि प्लेटफर्माव थानानै खामानि मावाथों मानो बै दैदेनगिरिफ्रा बयहाबो मोनसे कन्ट्रिबिउसन दं जाथियाव आरो बिस्रा थांखि दङ जाथियाव बा समाजाव माबा मोनसे मावनायनि नङा होमबा हयथ' नोंनि सानस्रि आंनि सानस्रिजोंल' गोरोबलायथ'वाखै नोंनि थांनाय लामा आंनि लांनाय लामाजोंल' गोरोबलायाखै नङा होमबा नोङो क'क्राझाराव ओरै थांबाबो मोनहैगोन ओरै थांबाबो नों मोनहैगोन नों ओरैजाय थांदों आं ओरैजायल' थांदों दानिया बेबायदिखौ लानानै जोंनियाव माखासे क्रिएटरफोर दङ माखासे इउटिउबारफोर आं गासिबो बुङाखै दे सानफ्रामबो बिसोरो सोरबाया हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि रायदों सोरबाया प्रमद बर' सारखौ गाज्रि रायदों थ' माने ओरै माने रायदों आरोखि एसेबां गाज्रि रायखांनायनि उनावहाय नों दहाय बुंनाया शेयार एन्ड साबस्क्राइब माय चेनेल मेन टारगेटआव मोनहैबाय थ' होमबा नों जे रायबाय नोङो रायनायनि गेजेरजों बिनि गाज्रिखौ दिन्थिनानै समाजाव माबा मोनसे मेसेज होनो नागिरदोंमोन ना नोंनि माबाखौ कन्टेन्टखौ नायनांगौनि थाखाय सासे गेदेमा मानसिखौ रायदोंमोन बेबो दिनै जोंनि माबायाव ससियेलाव माखासे इम्पेक्ट गोलैदों जोंनि लाइमोनफोरनियाव थ' ओरैबायदि मोनसे सानस्रि फैबाय रावहाबो मान सनमान गैया ना हाग्रामा महिलारि सारा मान सनमान दं ना प्रमद बर' सारा मान सनमान दं खारन हाग्रामा महिलारि सारखौबो लान्था होननानै रायो प्रमद बर' सारखौबो गेन्द्रा होननानै रायो थ' प्रमद बर' सारानो ना सनमान दं ना हाग्रामा महिलारि सारानो मान सनमान दङ बै लाइमोनफोर उन्दै गथ'फोरनि नोजोराव स' बिसोरनो रावहाबो मान सनमान गैयाबा नों आंहालाय बहा मान सनमान थानो खारन जों ससियेल मिडियायाव नुबाय दंना ओरैबायदि गाज्रि रायनो हायो माथो बिसोरबो माथो थिग नङा दिनै बेबायदि माखासे गाज्रि इम्पेक्ट बेबायदि कन्टेन्टनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैफोरनियाव गोग्लैदों थ' आं बुङाखै इउटिउबार जानो नाङा होननानै इउटिउबार जानांगौ आरो इउटिउबारखौ रां खामायनो जानांगौ 100% जाथों रां खामायनो जानांगौ खिन्थु रां खामायनो थांनायाव जाहाथे जोंनि समाजाव गाज्रि इम्पेक्ट गोलैया गाज्रि गोहोम गोलैया जों बिनि सायावबो नोजोर होनाया मोजां आरोखि माखासे इउटिउबारफोर दङ खालि बिसोरो माबाखौल' नागिरो बिसोरो भाइरेल भिडिअखौल' नागिरो माखासे इउटिउबारफोर दङ नोङो माबा मोनसे गोरोन्थि मावदों नामा बे गोरोन्थिखौसो दिहुननानै बिसोर कन्टेन्ट हिसाबै लानानै फैयो गाज्रि बे कन्टेन्टआवबो वर्ड बाहायनायफ्रा गाज्रि गोजा आरोखि सोरखौबा सोंखारि ना होनना बुङाखै खिन्थु नोंबो जे खालि बै बुस्थुखौल' नागिरबाय थादों बेलाय बहाथो मोजां जाखो नङा होमबा थ' जोंनियाव बेबायदि दं आरोखि आं बुङाखै इउटिउबार जानो नाङा होननानै आं बुङाखै ससियेल मिडियानिफ्राय रां खामायनो नाङा होननानै आरो आं गासिखौबो बुंनो नागिराखै जायफ्रा बेबायदि आं बेखौ बुंदों जायफ्रा बुंदों खिन्थु रां खामायनोथ' 95% खुलिदों आंनियावबो इउटिउब एकाउन्ट मोनसे दङ आं बैयाव माने गरसे गरनै मोनो नामा होननानै आं बेवहाय माबाखौ होयो भिडिअखौ होनाय जायो आंबो रां खामायनो खालामदों स' जायफ्राबो खालामदों बिथांमोनाबो 95%आनो रां खामायनो थाखाय खालामदों खिन्थु बेखौ खालामनो थांनायाव गावखौनो सासे बिराद माने
जातिनि गावसोर बयनिख्रुइबो बांसिन जातिखौ मोजां मोनग्रा गावसोर बयनिख्रुइबो बांसिन जातिखौ सिबिग्रा नैबायदि दिन्थिनो थांनानै सोरबा हाग्रामा महिलारि सार सोरबा प्रमद बर' सार सोरबा रोनगोरा नार्जारि सार सोरबा खाम्फा बरगयारि सारमोनखौ बेफोरबायदि साफा साफा गेदेमा लिडारखौ गाज्रि गाज्रि सोदोब बाहायनानै रायनाया मालाबाबो गनायथाव नङा बियो पलिटिकेलनि फिल्डआव जानाया आलादा बाथ्रा ससियेल मिडियानि फिल्डआव नों गावखौनो सासे जाति सिबिग्रा ससियेल वर्कार होननानै बुंनाया बियो मालाबाबो गनायजाथाव नङा नों मा मावदों बेखौ बुंनानै ला नों मा मावनो नागिरदों बेखौ बुं खिन्थु मालाया मा मावदों बेखौ नों क्रिटिसाइज खालामबाय थानायालाय बहा जातिनि मावनाय जाखो बहा समाजनि मावनाय जाखो दा बेखायनो बयबो मिथिगौ 95%आ नों जेसेबां बुंदोंबाबो बिनिफ्राय नोङो भिउस नांगौनि थाखायसो बुंदों माने आरजिनायनि थाखाय 5% माखासे दङ जोंनियाव इउटिउबारफोर जायफ्रा फैसा खाम बिसोरनि मेन्टेलिटिया जाहैबाय ससियेल माबा मोनसे एवारनेस होनो हायो नामा माबा मोनसे मेसेज होनो हायो नामा नैबे कन्टेन्टनि गेजेरजों स्टुडेन्टफ्रा माबा मोनसे लाब जागोन नामा नैबे कन्टेन्टनि गेजेरजों आबादारिया माबा मोनसे लाब जागोन नामा बे कन्टेन्टनि गेजेरजों सोरबा बिजनेसमेना माबा मोनसे लाब जागोन नामा बेबायदि कन्टेन्ट लाबोग्रा जोंनाव इउटिउबारफोरबो दं बिदिबो थागोन बिनिफ्राय गावनि थाखा आरजिनांगौनि थाखाय माखासे खालामग्राबो थागोन आरो बेबायदिया बांसिन थानो नांगोन खिन्थु बिनि गेजेरजों जाहाथे समाजाव गाज्रि गोहोम गोलैया बेखौबो जों नोजोर होनांगोन